फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल सो लोगोफोर दिनैबो आरो हाबा मोनसे जानो थांनो नागिरदों आंनिनो क्लासमेट आरो जोंजों समान फरायोमोन सो माने गुबुन हारि माने राजबंशी आरो ना राजबंशी बुङो खत्री बुङो आरो बिसोरनि हारिखौ ओमफ्राय सो बेनिखायनो आङो दख'ना गाननो लायासै बेखौनो गाननानै थांसै सो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो जइन जाफादो आंजों लोगोसे थांफागोन जोंहा बे ओमफ्राय इथिं दङ फावदुर थ' मास्कआ मोजां गान उफ स' दा दुइटा जाबायदां न' 2टा बाजिदो सान्दुआ बिराद गोसाखा ओमफ्राय मा होनो इथिंजाय नै पुरखौनो नुवाखै ओमफ्राय खैना देलायहोगोन आरो ना फार्स्ट आं खैना देलायहोनो थांगासिनो दे माबायदि जायोथाय मिन्थिला आरो फार्स्ट टाइम आंनि बे स' मादि जायो मिन्थिला स' नोंथांमोना थौफादो आंजों लोगोसे बिथिं थांगोन आरो ना गामियावनो खाथिखासो बिथिं जों थाबायलांगोन स' 1 किल'मिटार नङाबा 'इसिनिया मालाय दैमायाव दै खावहैयो आरो ओमफ्राय दैमायाव दै खायना फैनानै ओमफ्रायसो खैनाखौ थुखैफैयो आरो ना ओमफ्राय स' थुखैखांबासो नेम दङ आरो ओरैनो नेमनि थुखैयो आरो स' नायलांबाय थादो जों माने गुबुननि हारिनियाबो माबायदि हाबा दानायफोरखौ मिन्थिनाया मोजां आरो ना जोंथ' जोंनि हारिनिखौ मिन्थिखायो बर' हारिफोरनिया मादि हाबा दानो मादि थायो स' दिनै आरो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गुबुन हारिनि मतलब राजबंशीनि हाबाफोरा मादि जायो स' नुलांसिगोन नायलांदो गोसोआ नोंनि सेराव गोसोआव सानाय सिमाङा नोंनि हाजासे अननाय गोसोआव नोंनि थाखाय जिउनि मिजिङा अराय नोंखौ लाना होदो नों अननाय बिखाखौ फुवारना होदो नोंनि अननायखौ जोंनि मोजां मोननाय गोसो थोनाय जाफुंगोन ना जाफुङा जोंनि साननाया मोगथाङाव महर लागोन ना लाया जोंनि मोजां मोननाय गोसो थोनाय जाफुंगोन ना जाफुङा जोंनि साननाया मोगथाङाव महर लागोन ना लाया
बिसोरनिया हाबाया हरावसो दानो आरोना बेलासेनि 6टानिफ्राय दाननाय जादोंमोन नाथाय जोंनि बर'फोराथ' आरो फुङावसो हाबा दाननाय जायो आरोना स' लोगोफोर आंनि भिडिअखौ लानानै खायसे नेगेटिभ साननो हागौ आरोना माने लोगो आंखौ हाबा जानो लिंहरनाय हिसाबै आङो भिडिअ लानाय जाबाय मेम'रि जाना थागोन होननानै स' बे आंनि आगोलनि उन्दै बैसोनिनो लोगोखा आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ लानानै नेगेटिभ सानाबानो जाबाय आरो हाय हरफ्रा फैनांगौ दनाबो ইউটিউবত যাব হাই দিও অলপ নে ইউটিউবত যাব जोंहा ओमफ्राय ओंखाम जाना लाखाबाय जानो होबाय थानायखाय ओमफ्राय लोगोफोर बिसोरनिया बेबायदि आरोना जोंनाथ' हाबा साबा दानखांनासो ओंखाम जायोबा रायजोफोरखौ ओंखाम जाहोयो बाट बिसोरनिया माने हाबा दानिनि सिगांनो ओंखामफोरखौ जाखाहोजोबो आरोना आलासिफोरखौ जेसेबांखिनि इनभाइट खालामनाय ओमफ्राय उनावहाय हाबा दानखांबाथाय माबाबाथाय जानाय लोंनायाबो जोबखासिगोन आरोना ओमफ्राय स' जों जाना लाग्रोबाय आरो जोंना खैना गोदाना जा लाजिसोदोंमोन आरोना ओमफ्राय बिराद आलादाखा आरोना जोंनि माने बर' हारिनि जेरै हाबा दानो जेरै निति नियम खालामो जेरै कालचार बाहायो बिनिफ्राय बुहुत आलादाखा आरोना लोगोफोर बिसिना माबा दरा गोदानखौनो साथादो खोबथेलायनानै माबा मोनसे सारो आरोना स' बिदिनो स' जों माने आं बे भिडिअखौ बनायनायनि जाहोनानो बे जे माने आंनि लोगोनि मोनसे मेम'रि जाना थागोन आरो लोगोआबो बुंनाय हिसाबै आङो भिडिअ बानायबाय आरो स' नोंथांमोना साननाङा जे बे भिडिअखौ गुबुन हारिनि हाबायाव थांनानै जे भिडिअ लानानै माने बेबायदि आपल'ड खालामखो बिदि दा सान आरोना लोगोफोर स' नायलांबाय थादों जों माने गावनि कालचारजों लोगोसे गुबुननि कालचार गुबुना माबायदि हाबा दानो बेफोरखौ मिन्थिना लानायाबो मोजां आरोना ओमफ्राय सोरगिदिं मन्दपनि सोरगिदिं मानसि जनानै नायजोबो आरोना जोंनि बायदि बिदि आर'ज गाबलायलाय आरोना बिसोरना नै सोरगिदिं बिराद मानसि जना दोनखायोमोन आरो कर'ना सिजोन थेवबो बिराद मानसि आरो गोसोआ नोंनि सेराव गोसोआव सानाय सिमाङा नोंनि हाजासे अननाय गोसोआव नोंनि थाखाय जिउनि मिजिङा अराय नोंखौ लाना होदोनो